बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दुखुनांथाव खौरां, थांनाय 27 मे खालार अदेबानि बृहस्पतिबारावसो गसाइगाव विधानसभा बियाबनि BPFनि MLA माजेन्द्र नार्जारिया कर'ना जिउसाजों गाग्लोबजाखांनायनि उनावनो ब्रेन स्ट्रक जानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जालांदोंमोन। फिन आरोबाव 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि UPPL दोलोनि MLA लेहराम बर'आ कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैयानि थांनाय 29 मे अदेबानि सनिबारखालि रुंसारि जाबावनो गोनां जायो। नाथाय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथांखौ थांनाय साननैसो सिगाङाव कर'ना टेस्ट खालामखांनायनि उनाव फाहामथाय होनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा थांनाय 27 मे खालाराव हरखाबै बिथांनि अक्सिजेन लेभेला खम जालांनायनि उनाव बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथांखौ फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथांखौ लाखिनो हायाखिसै। बिथाङा मैयानि सानाव फुंनि समावनो जोबथा हां बोयो। थारैनो बिथां सानै MLA माजेन्द्र नार्जारि आरो लेहराम बर' बिथां सानैनि अबथिरायै रुंसारि जालांनाया बर' हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखायनो सुफुंखौ हायै खहा जालांबाय। दा इसोरनियाव बेखौल' आरज गाबहरो जे बिथां सानैनि जिउमाया अरायसम सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय शुक्रबारखालि भाइरेल भिडिअआव बांलादेशनि गाग्लोबजानाय हिन्जावसाखौ नागिरनानै बोखांनो हाबाय बेंगालुरु पुलिसआ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बेंगालुरु पुलिसआ गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ केरेलानिफ्राय रैखाथियै बोखांनानै बेंगालुरु सहरसिम लानानै फैयो। मोनसे भाइरेल भिडिअआव हिन्जावसाखौ गाग्लोबनायाव सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ फाहामथाय आनजादनि थाखाय बौरिं फाहामसालियाव लानानै थांबाय होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ दासिमाव सा6 हमनो हाबाय। बिनिनो साब्रैया सेंग्रा आरो सानैया हिन्जावसा। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अनगायैबो दायनिगिरिफोरा हिन्जावसानिफ्राय रांबो दाबि खालामदोंमोन आरो रां होनो हायाब्ला भिडिअखौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनायनि हुमखि होदोंमोन। बे बाथ्राखौ फोरमायथिनानै होयो बेंगालुरु पुलिसआ। दानिया फैबावदो दुखुनांथाव खौरांबाव। बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुर कमल लाहारी बिथाङा दासान्दि कभिड-19 भाइरासजों नाख्रेबजानानै दङ। बिथाङा दा गुवाहाटी खानापारानि आयुष चन्द्रा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। बिथांनि देहाया जाहाथे थाबैनो मोजाङाव फैफिननो हायो, बिनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमबो इसोरनियाव आरज गाबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरोबाव फैबावदो, सासे बिफाया गावनि फिसाजो उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ 40,000 राङाव फाननो होनना मरान डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय अरुणाचल प्रदेशसिम लांखारनो थांनायावनो हमजादों। दा मिन्थिनो मोननाय बायदिब्ला जाथायनि सायाव मरान थानानि पुलिस आरो अरुणाचल प्रदेशनि पुलिस बिफाननि हेफाजाबजों सानै सुबुंखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। हमजानाय सानै सुबुङानो जाहैबाय राजु नायक 42 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया बिनक कार्माकार 38 बोसोर बैसोनि। आरोबाव फैबावदो, कभिड-19 नि थाखाय गोबां नखरफोरा सिलिंखार जालांबाय आरो गोबां गथ'साफोरा बिमा बिफाखौ खोमानोबो गोनां जाबाय। बेबायदि थासारिनि समाव बिमा बिफा खोमानांनाय गथ'फोरनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि फारसेनिफ्राय हेफाजाब होनायनि राहा लादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोरमायना होयो दि PM केयार्स फर चिल्ड्रेन बिथांखिनि गेजेरजों गथ'साफोरखौ रांखान्थियारि मदद होनाय जागोन। बेजों लोगोसे 18 बोसोर बैसोसिम दानाव राङारि अनसुंथाइ होनाय जागोन आरो 23 बोसोर बैसोआव PM केयार्सनिफ्राय 10 लाख रां फान्ड होनाय जागोन होननानै। बेजों लोगोसे गाहाय मन्थ्रिया फोरमायना होबावो दि गथ'फोरनि जौगानायनि इयुननि थाखाय बेसेन होनाङा जासे सोलोंथाइ होनायनिबो राहा खालामनाय जागोन होनना। आरोबाव फैबावदो मोनसे गिख्रंथाव जाथाय। सासे साइकेल फाहामगिरिखौ गावनि दखानावनो बुथारनानै गालाङो दुथांफोरा। बुथारजानाय सुबुंखौ खोला ससाइटिनि थागिबि 59 बोसोर बैसोनि रबिन दास होननानै मिथिनो मोन्दों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गंसे फिसा साइकेल फाहामनाय दखान होनानै जिउ खुङोमोन।
नाथाय दुखुनि बाथ्रा हराव थांनानै दुथांफोरा दखानावनो रबिन दासखौ खास्रि बिस्रियै गाग्लोबनानै बुथारना गालाङो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला पुलिस बिफाना दा दायनिगिरिखौ सासे हमनो हाबाय। गुबुन फारसे खौरां मोनबावनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसारनि थागिबि सासे गारि मालिक जनेन्त बसुमतारीजों आलिमपुरनि सासे सिखाव सुबुङा मोजां जाफ्लानानै गारि भारानि खोथा रायज्लायदोंमोन। थिग बेबायदिनो जनेन्त बसुमतारीया बिनि बुंनाय बाथ्राखौ फोथायनानै थांनाय बुधबारखालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव आलिपुर दुवार ट्रेन स्टेशनाव मोनहैयो। नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला मोनहैनाय लोगो लोगोनो सिखावफ्रा फैनानै लोगो लाफैदों। नाथाय खौरां मोनबावनाय बायदिब्ला लोगो मोनखांनायनि उनावनो सिखावफोरा लोंग्रा बियार आरो ओंखामबो लानानै होफैदों होनना मिन्थिनो मोन्दों। नाथाय ओंखामावनो बिस गोनां फेग्रा होफानानै बिहुस खालामना सिखावफोरा गंसे बलेर' गारि लांखारदों होननानै खौरां मोननाय जादों। गारि मालिक जनेन्त बसुमतारीया फोरमायना होयोदि जाय सिखावआ गारिखौ लांदों बे गारिखौ संदाननानै नागिरना होनो आरो सिखावखौ हमनानै होनांगौ होननानै खौरांगिरिनि गेजेरजों दाबि खालामदों। दानिया फैबावदो बङाइगावनि सौरागुरियाव गान्जाजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय फालांगिरिखौ जगेन बिश्वास होननानै मिन्थिनो मोन्दों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बङाइगाव पुलिसा अपारेशन खालामनानै बे फालांगिरिनिफ्राय 1 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला सौरागुरियाव थानाय गावनि साहा दखानावनो फालांगिरिया गोबाव समनिफ्रायनो गान्जानिबो फालांगि खालामबोदोंमोन। गुबुन फारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला मैया सानसेनि गेजेरावनो धेमाजि जिल्लायावबो जनाय बैकुन्ठपुर गामियाव गोबां बिबांनि ड्राग्स हमनो हादों। बे हाबाफारिखौ TMPK आफादनि मददजों संदाननानै हमनो हादों होनना मिन्थिनो मोन्दों। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला खमैबो 10 लाखनि सायाव ड्राग्सखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ बायति पेगु होननानै मिन्थिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो सोनाब कार्बि आलंआव गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखायै रां खांग्रा आरो जरजुलुम खालामनानै रां बोखांग्रा सानै सोद्रोमाखौ पुलिसा खानो हादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हरनि समाव बे सानै लाइमोनखौ पुलिसा खानो हायो। खौराङाव मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बेसोर सानै लाइमोना आयेन बेरेखायै जरजुलुम खालामनानै रां बोखांनायनि गोबां सोमोन्दो गोनां जाथायनि दायाव मस्ट वान्टेड जानानै दङ होनना मिन्थिनो मोन्दों। दानिया फैबावदो मैया थांनाय 29 मे अदेबानि सनिबारखालि 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL दोलोआ रुनिकाटा बाजाराव मास्क राननाय हाबाफारि लादों। रुनिकाटा बाजारनि दखानदार आरो बाजाराव फैनानै माखासे सुबुंफोरनो बे मास्कखौ राननानै होदों। जाहाथे सांग्रांथि लाबोनो आरो कर'ना बेरामखौ गोसारनायनिफ्राय होबथानो हायो बेनि थाखाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।